खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। माखासे सान सिगां आं रादाबखौ फोसावनो हायाखैमोन माखासे टेकनिकेल प्रब्लेम जानायनि थाखाय, नाथाय एबारनिफ्राय सानफ्रामबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय सानफ्रामबो बर' रावजोंनो फुं आरो बेलासि रादाब फोसावबाय थानाय नुनो मोनसिगोन। गिबि रादाबाव दं दासान्दि आसामाव SSLC नि सोंथि बिलाइ गोसारनाय रादाबफोरा आसामनि खना खनला जेरावबो गोसारदों। बिगियान आरो ML सोंथि बिलाइ गोसारनायनि उनावनो मैया सुनिबारखालि जिअ'ग्राफि एबा बुहुमखौरां आयदानि सोंथि बिलाइयाबो आनजादनि सिगां गोसारदों होनना गुबुन गुबुन रादाबनि गेजेरजों मिथिनो मोन्दोंमोन। नाथाय सेबा बरा फोरमायना होनाय मथेब्ला जिअ'ग्राफि एबा बुहुमखौरांनि सोंथि बिलाइया आनजादनि सिगां जेरावबो गोसाराखै आरो जाय सोंथि बिलाइया गोसारदों बियो थांनाय 2021 मायथाइनि सोंथि बिलाइसो आरो बेखौ माखासे दुथांफोरा मायथाइखौ 2023 होनानै सुजुफिनना वाट्सएपनि गेजेरजों फोसावदों होनना सेबा बरा फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जिअ'ग्राफि एबा बुहुमखौरांनि सोंथि बिलाइनि मायथाइखौ सोलायना सुजुफिनग्रा एबा एडिट खालामग्रा सुबुंखौ मैया सुनिबारखालिनो गोख्रों संदाननायनि गेजेरजों पुलिस हान्जाया हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सुबुंखौ SSLC नि सासे फरायसा होनना मिथिनो मोननाय जादों। बे फरायसाखौ नगाव सहरनि सिङाव थानाय उत्तरन एकाडेमिनि सासे फरायसा होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे फरायसाया पार्सनेल वाट्सएप ग्रुप खुलिनानै बे नंखाय सुजुनाय सोंथि बिलाइखौ गासै 225 फरायसाफोरनो दैथायहरखोमादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि आरो गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा दि जिअ'ग्राफि एबा बुहुमखौरांनि SSLC आनजादा रुटिनाव होखानाय बायदियैनो 20 मार्च 2023 अक्ट'आवनो जागोन होनना सेबा बरा रोखा खालामना फोसावफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आथिखालाव BPF हान्जाखौ बिटिआरनि दाब दाब जायगायाव हान्जा सुरना दावबायनायखौ जेरावबो नुनो मोननाय जादों। बेबादिनो मैया सुनिबारखालि बाक्सा जिल्लानि सालबारियाव मोननै जायगायाव आथिंजों दावबायनानै सावरायमेल खुंनाय समाव आगुनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि बिथांमोनहा फैबाय थानाय 2024 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो उदालगुरि ल'कसभा बियाबाव BPF हान्जाया हारसिङैनो बाहागो लाना बादायगोन होनना फोरमायदों। रावबो हादरारि आरो ओनसोलारि राजखान्थि हान्जाजों लोगो जानाय नङा होनना बिथाङा रोखायै फोरमायबावदों। बिथाङा फोरमायबावदों दि प्रमद बर'आ बे 3 बोसोराव मोनसेबो जौगाखांनायनि खामानि मावनो हायाखै। बियो गावनि पकेटखौल' परिबर्तन खालामनो हादों होनना बिथाङा फोरमायबावदों। थामथि रादाबाव दं फैगौ 26 मार्च अक्ट'खालि आसामनि ल'कसभा बियाबफोरखौ सोलाय सोल' खालामनायनि सायाव सावरायनो थाखाय इलेक्सन कमिसना आसामाव सानथामनि हाबाफारि लानानै दावबायफैगोन होनना मिथिनो मोन्दों। बिथांमोनहा चिफ इलेक्सन कमिसनार मानाव गेदेर राजिब कुमार, लोगो इलेक्सन कमिसनार अनुप चन्द्र पान्डेजों लोगोसे अरुण ग'यल बिथांमोनहा आसामाव 26 मार्च खालि दावबायफैगोन आरो 27 अक्ट'आव फुंनि 9:50 निफ्राय 12:50 सिम राजखान्थि हान्जा आरो ओनसोलारि हान्जाफोरजों जथायै रेडिसन ब्लु हटेलाव सावरायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं रन्जित बसुमतारीनि हेंथायै खोथा बुंनायनि उनाव मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों निमाहा बिफिनदों दि चिरां जिल्लानि आसा कर्मिफोरा। मख'नो गोनांदि थांनाय 9 फेब्रुवारियाव काजलगाव सिभिल देहा फाहामसालिनि लांगोनायाव रन्जित बसुमतारीनि हेंथायै डक्टर इउकुब आलीखौ ट्रेन्सफार खालामनो मोना होनना धरना होदोंमोन।
बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायबावदों दि आसाम सरकारा थाबैनो आसाफोरनि दरमाहाखौ बारायना होआब्ला गोख्रों धरना लानो साखाफारा होना बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। आं बिब्दिनो बर' रावजों सानफ्रामबो फुं आरो बेलासिनि रादाबखौ फोसावबाय थागोन। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।